मोजां बबेनिफ्राय फैदों गिर्जायाव बबेनिफ्राय हाबदों बेफोर आं दिनै नुवाखै दिनैनि प्रग्रामनि सोमोन्दै आं बुङाखै गिनाङा आं नुवाखै बेयाव जेसां नुदों आं थिगखौनो नुदों खिन्थु बहुद प्रग्रामफोराव बेबायदि नुदों दाखालिथ' मोनसे प्रग्रामाव थांबाय सप्ताहनि एसे गोसो सिगांनि प्रग्राम एसां मोजां आयदा लाबाय गामिनि रावबोआनो गैया सोरबा मोसानो ओंखारदों सोरबा मोसाखांनानै ड्रेस खुदों गैया सोरखौ बुंगोन आंलाय हा सोरखौ बुंगोन आयदाखौ सोरनो बुंगोन सोरबा मोसाबावनो रेडि जाबाय थादों माहाबा सोरबा संदों सोरखौ बुंगोन आयदाखौलाय मोजां आयदा लाबाल' जागोन ना बुंथिगिरि लिंबाल' जागोन ना बुंनोबोथ' मानसिफोरखौ लाखिनो हानांगोन दा बेयाव जि समाव मानसिफोरा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो हाथाव समय बे समयखौ बेहेक आयदाबालाय बियो आरो गोनां आयदाबालाय बियो जोङो थरानो गैया मा जालांबाय थादों जोंनि प्रग्रामफोरा इसोरनि गौरबनि थाखाय जादोंना बेयाव सैताननि किसुमान खामानिफोरखौ प्रमट खालामनाय जादों जोङो थरानो गैया बेवहाय जोंहा थट लाफिननांगौ सम फैबाय साननांगौ फैबाय इसोरनिफ्रायनो बेफोरो इसोरनिफ्रायनो बहुत बुस्थु दङ बैबो बबेनिफ्राय फैदों बेयो माबाया मानसि थैबाला थैखांनायनि उनाव सिगाङावथ' ख्रिस्टियानफोराबो बेखौ मराकास होननानै बुंबाय थाबाय दासो माहाय सोलायबाय जोंनिया बुङा जोंनिया मा बुङो जोंनिया मेम'रियेल सार्भिस बुङो गोसोखां गिर्जा बुङो बारा गोबाव जायाखै दां आं उन्दैयाव ओरैसो नुनाय उन्दैयाव खोब सिम्पलै सानडे स्कुल जोबनानै जि न'खराव सप्तासेसोनि उनावनो जायोमोन देवबार मोनसेसोनि उनावनो जायोमोन आरो बयबो थांबाय सामुरि होबाय जोब्बाय दानियाथ' जि गिदिर गिदिर प्रग्राम बेदर जालायनाय प्रग्राम ना जालायनाय प्रग्राम गैयिया खस्थ' मोनदों हानायफोरजों समान समान खालामनो गोनां जादों ट्रेन्स नालाय सोलिदों नालाय बेनो बेवहाय नों उपाय गैया जिया सोलिदों बेखौ मावफानो गोनां संसारा बेबायदि आं मैया मोना बुंदोंमोन ना जोंखौ संसारजों गोरोबफानो फारसेथिंनिफ्राय जोंहा जोंनि सायाव मा दङ प्रेसार दङ जोंनि सायाव नारसिननाय दङ उपाय गैया माला दानिया गासिबो बिदिसो खालामो न'खरनिफोरा बुंफैगोन जमा जानानै दे खालाम संसारनिफ्रायनो इसोरनि इच्छानो जोंहा थाखा फैसा फैनायनि लामायानो गैखाया खमखा बेयावनो खरसा गिदिर गिदिर बार्थडे सेलेब्रेसन मोनसे इसोरनि इच्छानो एसेबां थाखा फैसा खरस खालामनानै बेबायदि प्रग्रामसफोर खालामनानै माब्लाबा जेराव मोनसे ख्रिस्टीय इनभाइरनमेन्टआनो थाहैया ख्रिस्टीय मोनसे परिबेस थाहैया इसोरनि इच्छानो जानानै लोंनानै माब्लाबा जोंनि बियाफोरा बेबायदि जानानै लोंनानै माब्लाबाथ' नोंसिनियाव गैयाबा मोजांलाय खालामनो नाङा संग्राफोरा संनो बारसोमो मबेबा गामियाव खारन ओइथिं साइड खालामनो मोनो जे बिया खालामग्रा न'खरा खस्थ' मोनो आलासिनोनो थोजोबासै जाहैयो माब्लाबा ओइ औवाबारिथिं लांना दोनखाबायनो बाल्थिं मोननै ख्रिस्टीय परिबेस मा जोंनि बियायाव ख्रिस्टीय परिबेस थानो नाङा हा जोंनि बार्थडे सेलेब्रेशनाव ख्रिस्टीय परिबेस इसोरनि मान हन्माननि थाखाय जानाङा बियो जेब्ला जोङो संसारा जेरै सेलेब्रेट खालामो बेबायदि जों ख्रिस्टीय न'खराव सेलेब्रेट खालामो मा डिफारेन्ट मा फाराग जोंलाय माब्लाबाथ' जों आं गामियाव बुङो गामियाव जोंहा सेंग्राफोरनि गेजेराव बेबायदि गैथ'वा सानैसो दङ जोंहा बिफाफोरसो ओमफ्राय बुङो आं बिसोरखौ नोंसोरो मोजांखौ फोरोंनो हायाखैब्ला अननानै गाज्रिखौबो फोरोंनाङा मोजांखौ जुदि फोरोंनो हायाखैब्ला बे गाज्रिखौबो नोंसोर फोरोंना गालांनाङा जोंहा सेंग्राफोरनि गेजेराव बेबायदि खालामग्रा गैथ'वा दासिम बेवहाय नोंसोरो जुदि बेखौ खिथिबाय थायोब्ला दिनै नोंसोरजों सोरबा थाफानानै गाबोन सोरबा थाफानानै मा जागोन बिसोरबो बेखौ लांबाय थागोन उनथिं आरो मोनसे गाज्रि जोंनि बियाफोरा
बहुत मोजां मोनसे सम ना कारन बिया होननानै बुङोब्ला बेयाव गुबुन गुबुन फोथायनायनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर बेयाव फैयो खिन्थु जोंनियावबो जायै लोङै बायदि मोसानायखौनो नुफायोब्ला बादल'नायखौनो नुफैयोब्ला जोंनियावबो सोरबा मोनाम बुंनानै ओंखाम राननायखौनो जालांनो गोनां जायोब्ला बहाथो बेलाय आं गिदिर खोथा बुङाखै दिनै फिसा फिसा खोथा बुंदों जिफोरखौ जों साना आरो आं बे फुंबिलि समाव आंनिफ्राय गेदेर खोथा खोनागोन होननानैबो आखाबो खालामनाङा आं फिसा फिसा खोथा बुंगोन जिफोरखौ जोङो सिन्था खालामाखै जिफोरखौ सिन्था खालामिखाय जोंहा मा जादों जोङो प्रभाब होग्रा जानांगौमोन नाथाय जोङो होनो हायि जादों मालाबाथ' सोरखौबा बोना लायनानै नों राननांला होननानै बोला लायनो गोनां जायो आलासिफोरनो नों राननांला दा केटारिं माबा माबि ग्रुपफोर ओंखारबाय अबसे खिन्थु गासिबोथ' बेबायदि बेबहार खालामनो हानाय नङा दानिया माबा आरामनि सायाव आरामनि सायाव आरामसो जालांबाय थादों जोंहा जेराव जोंहा ख्रिस्टियान मोनसे सहभागिता बेयाव सहभागितायाबो जोबलांदों राननायाव ख्रिस्टियान सहभागिताया गिर्जा न'आवल' जायो देवबारावल' जायो ना बिनि बाहेराव आंथ' बुजिनाया जि ख्रिस्टियान सहभागिता बे सहभागिताखौ बुजिनाया आंनिया गिर्जा न'निल' नङा बियो मोनसे बेनि बांसिन बाहेरावसो सोरनिबा न'खरनि हाबायाव सोरनिबा दुखुनि समाव सोरनिबा रंजानाय समाव सहभागिता जोङो एखेबारे समाय गैलाङि जोङो जालांदों अबसे संनोबो समाय गैला दानिया बै माबानिफ्रायसो लाङोसै हटेलनिफ्रायसो लाङोसै संग्राफोरखौबो दानिया अबसे जोङो जौगादों आपग्रेड जादों बेबायदि हिसाबै जुदि बेबायदि मोजां फारसे थाङोबा थिगानो दङ जौगादों खिन्थु ओरैनोब्ला सम थानानैबो लोगो लाज्लायाखै सम थानानैबो सोरनिबा नांगौआव हहाय खालामाखै बेबायदिब्ला हले मोजां जायाखै जों बयबो बेस्थ' जाबाय जों गामियाव बयबो साख्रि बाख्रि मावनाय जों बयबो बेफार बिजनेस गोनांफोर जोंहा बेबायदि संनानै जाहोनो जोंहा सम गैया बेबायदि जोंहा राननानै जाहोबाय थानायनि सम गैया बिनिखायनो जोङो मानसि बायनानै लाबोनांगोन बेबा बेलेग खिन्थु ओरैनो थालायबाय थानानै मावा दाङा सहभागिता गैया ओरैनोसो खालामदोंब्ला बेबा हले मोजां नङादां आरो बेवहाय जोङो नोंनियाव आंनियाव नों जों मा खालामनांगोन फेल'शिप ख्रिस्टियान फेल'शिपआथ' बिसोर गिर्जा न'आव लोगोसे रोजाबनाय इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय बेखौल' सहभागिता होननानै बुङाना बे सहभागिताया जोंहा बाहेरायाव थानांगोन बे सहभागिताया जोंहा गासैनो समाव थानांगोन ख्रिस्टियान सहभागिता बे इम्पर्टेन्ट जोंहा बेनोथ' ख्रिस्ट'नि मोदोम बिनि उदाहरन सोरबाया आखाइनो सोरबाया आथिंनो सोरबाया मेगननो सोरबाया खोमानो सोरबाया गन्थंनो सोरबाया खुगानो नाथाय मोनसे मोदोमनि बाहागो गोनांथार बाहागो बेखौसो बाइबेला बुङो सहभागिता गासैनो समाव एक बेनोथ' बाइबेला जोंनि सोमोन्दै बुंनाय जोङो एक जानांगोन जों खौसे जानांगोन गासैनो समावहाय बेफोरो मोजां नाथाय जों जेब्लायबो सानफिननांगोन इसोरनि इच्छाने बिनि गेजेरजों इसोरखौ मान खालामनाय जादोंनि कारन बाइबेला मा बुंदों जाब्लाबो लोंब्लाबो इसोरनि गौरबनि थाखाय खालाम बेखौ आरो सासे मानसिया माहाय ओरैनानै बुजिनायनो मोनसे मण्डलियाव बुंनाय आरो बोरैबा फैबाय बियो बरदिननिसो आलासिमोन आङो बोरैबा फैबाय फुङावनो बियो पालकआबो माहाय बुंना दोनखाबाय आंनो खिन्थानानै दोनखाबाय बुंफैनाय आरो सार आं लोंनायालाय माहाय लोङो अब्लाबो आर'ज खालामनानैसो लोङो दे आङो आर'ज खालामनानैसो लोङो बियो फोरबोनि गौरबनि थाखाय आरो बिनिया बे माने जाब्लाबो लोंब्लाबो मानि थाखाय खालाम इसोरखौ समायहोनो थाखाय खालाम होनना बुंदों नालाय जाब्लाबो लोंब्लाबो जि खालामब्लाबो बेयाव बेखौ बुङाखै नोंनि जि खामानिया इसोरनि समायनायनि थाखाय जायो लोंनानै थद गैलाङि जानाय मानसियालाय माबोरै बेलाय इसोरनि गौरबनि थाखाय जागोन गावखौ नस्थ' खालामनानै लाबाय थानाय मानसिनि आखलालाय बेलाय इसोरनि गौरबनि थाखाय माबोरै जागोन बेथ' माब्लाबो इसोरनि इच्छा नङा बियो इसोरा जोंनो बे देहाखौ होदों आरो संसाराव थांना थानो देहाया गोनां नोंथांमोना गिनो रोङाबा बे बिसिनायाव बाब्राबबाय थानाय मानसिनियाव थां गोबाङा सिनायगोन जोंहा बिबिसिनि किबर्ड दामोमोन आदै तपेश्वर बिथांनि अबस्थाया खोब क्रिटिकेल अबस्थायावमोन आं दाख्लै थांनाय
शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय देवबारसिम आं माबायाव मोनाबिलिसिम आं गसाइगावआव थानो गोनांमोन। आं मोनसे प्रग्रामनिफ्राय फैबाय आरो गुबुन बे मोनसे प्रग्रामाव थांबाय। CNI फोरनि एनुवेल कनफारेन्समोन, बेयाव थांबाय। बेखौ लाबोबाय थाखालि आं थांनो गोनां जाबाय, नुलाङाखिसै। बेयावहाय डक्टरा बुंबाय ट्रिटमेन्ट जाला, लास्ट स्टेज बुंबाय। लाना फैबाय न'आव। लाना फैनानै ओमफ्राय टाइमखौल'सो नेदोंसै आरो माब्ला थांगोन बे टाइमखौल'सो। गैला, माथो गैला, जानाय गैला, सेलाइन होनो नागिरदों, रोदा गैला, बेबायदि जानानै थाबाय। आं समबाराव फैबाय। समबाराव नङा, आं देवबाराव फैबाय। हराव आंनि सिजन गैया जिहेतु अननानै आंखौ हगारदो होनना बुंबाय आं। खारन आदै बिथाङा बे बुहुत क्रिटिकेल अबस्थायाव दङ, ओंखाय गोथाङै थानाय समाव जे आं मोनहैयो। आं देवबाराव फैबाय, 10:30 न'आव सफैबाय। समबाराव फुङाव थांबाय आङो। आखाइया बोलो गैया, अब्लाबो आंखौ जेने तेने गोबानानै गोबां गाबबाय। दा एसे मोजाङाव फैदों। गोबां इसोरनि मानसिफोर थांनानै आर'ज खालामहैनाय आरो बे बर्नबुंनायाथ' बुंबायमोन बेखौ दा मोनावनो दिगदार जानो हागौ होननानै, जेबो जाला लांदो होननानै। आरो दै उदैयाव दै जमा जाजोबदों, गारनो नागिरनाय जाला गारजाला होननानै, दा मोनावनो दिगदारसो जानो हागौ नोंस्रा होननानै लांदो होननानै बुंनाय। खिन्थु दायो गोबां इसोरनि मानसिफोरनि बे थांनानै बे आर'ज खालामनाय, बै थांनानै बे आर'ज खालामनाय, हारसिं जौखांनो हाबावबाय, दायो रायलायफिननो हानाय जाबाय। आं जेब्ला दाखालि बियो जौखांना रायलायहोनो हानाय जादों, बे समाव आं थांनायाव बुंबाय ओरैबायदि लेथ्रा बेमार बियो, आंखौ ओरैबायदि सैहोबाय होननानै बुंदों आरो। सोंहैथां जायफोरा दिनै बेरामाव बाब्राबनानै दङ, जायफोरा गावगाय देहाखौ दिनै अननो रोङाखै, बेफोरबायदि जानाय लोंनायजों गावखौ नस्थ' खालामनानै लाबाय थादों। देहाया गैयाब्ला मा जायो? मा असान्ति जायो जिबनाव? जोङो अननो रोंनांगौथ', इसोरा होदों। संसाराव थांनानै थानो थाखाय बे देहाया गोनां आरो बेखौ जोथोन लानो इसोरा जोंनो गियानबो होखादों। जिखौ जायोब्ला, जिखौ लोङोब्ला खहा गोनां, बेखौ साननो हानाय, बेखौ मिथिनो हानाय, बे गियानखौ इसोरा जोंनो होखादोंखाय जोङो साननांगौ। खुगायाव सोनायनि सिगां आं मा जानो नागिरदों बेखौथ' इसोरा साननो हानाय। बोरमाबासो जोङो गियान गैयिबासो जाला लांजोबगौमोन, मोसौबासो जोङो जाला लांजोबगौमोन। खिन्थु इसोराथ' जोंनो गियान होदों। खुगायाव सोनायनि सिगां आं मा जिनिस जानो नागिरदों, बेयो आंनि देहानि थाखाय। जोंनो करन्थियाव पौला बुंनाय, बे करन्थिया फोथायारिफोरनि गेजेरावबो जानाय लोंनायनि खोथा लानानै दावराव दावसिमोन। बेवहाय पौला बुंनाय, बे उदै आरो जानाय आदार मोन्नैबो जोबगोन। जोङो जानो थाखाय थांनानै थाया, नाथाय मानो थाखायसो? थांनानै थानो थाखायसो जों जायो। ख्रिस्टियानफोरनि जानायनि जे कनसेप्ट, जानायनि जे बुजिनाय, बे बुजिनाया मा जानांगौ? आङो जानो थाखाय थांना थायाखै। जानो थाखाय थांना थानोबाथ' जाबायनो थागोन। खिन्थु थांनानै थानो थाखाय जादोंब्ला नों मा जादों बेयाव नों साबधान जागोन। जिया नोंखौ फुथारनो हागौ, जिया नोंनो बेमार आजार होनो हागौ, बेफोरनिफ्राय नों साबधान जागोन। खारन थांनानै थानो थाखायसो जादों जे जिखौ जायोब्ला नों गोबाव थांना थागोन, जिखौ जायोब्ला, जिखौ लोङोब्ला नोङो गोग्गो मोजां देहाजों थांना थागोन, बेयावथ' जों एसे थर लागोन, जों कनसियास जागोन बे बाथ्रायावथ'। खारन नों मानो जादों? थांना थानो थाखाय, जानो थाखाय नङा। फाराग दङ। आरो जों साफ्रोम इसोरनि मानसिफोरा, ख्रिस्टियानफोरा जानो थाखाय नङा, थांना थानो थाखाय जानांगौ, थांना थानो थाखाय जोङो लोंनांगौ। जिया जोंनि देहायाव समायसा खालामनो हागौ, जिया जोंनि थांना थानायाव जोंखौ सैहोनो हागौ, बेफोरबायदि जिनिसफोरखौ, बेफोरबायदि मुवा बेसादफोरखौ जोङो जानायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। बे इसोरा जोंखौ बानजायनाय बाथ्राफोर। आरो जायफोरा इसोरनि बे बानजायनायफोरखौ लायाखै, बिसोरो सैनो गोनां जादों। इसोरनि बे मोजाङै बुंनायखौ जायफोरा खोनासङाखै, बिसोरो सैनो गोनां जादों। दिनै जों थट गैया, दिनै इसिबां थट गैयि जों जालांबाय। संसारखौ खालामनो होननानै खालामफाग्रा, संसारा बिब्दिनोखा होननानै गनायना लानाय, बे जोंनि गेदेर मोनसे भुल। संसारानो, नाथाय जों इसोरनि फिसाफोर जाबायब्ला जोंहा इसोरनि बायदि, इसोरखौ सन्तुष्ट खालामनो जोंहा थांना थानांगौ दङ। संसारा संसारनि बायदि थांबाय थागोन, नाथाय जों इसोरनि फिसाफोरा मा? जोङो इसोरा हास्थायनाय बायदि, इसोरा हामजानाय बायदि जों मा खालामनो हानांगौ? जोङो थांनानै थानो जों हानांगौ। बे इसोरनि इच्ছা। बेनिखायनो थरानो गैला। गावहा जे जोबलांजोब्बाय, थरानो गैला।
गावहा देहा जोबलांबाय फरायनाय जोबलांबाय थरानो गैला मा थद गैयि जिबन नायलाय दाखालि सासे गथ'नि बाथ्रा खोनादोंमोन माने आं कयला मैलायाव प्रग्रामाव दंमोन ओमफ्राय फ्रि समाव आंखौ मोनसे न'खराव लांबाय मोनसे न'खराव लांनानै ओमफ्राय न'खराव थांबा रायज्लायनाय जायो नालाय सोर सोर दङ सोर सोर गैया मा मावो मा थायो रायलायबाय रायलायनायाव बुंबाय धोनि मानसि गय बारि गेदेर दङ ओरै बेंथलथिंजाय बिफाहा गेस एजेन्सिबो दङ कयला मैलायाव फिसाला सासेल'मोन ओमफ्राय बुंबाय फिसाजो बे हाबा जाबाय फिसाला सासे दंमोन बारा गोबाव जायाखै थांनाय अक्ट'बरावसो थैबाय ना होनबाय मा जाना थैखो सोंबाय प्राय 20 बोसोरसोनि गथ' ओमफ्राय बुंबाय सार मा बुंबावनो लाजिबाबोथ' गैला ड्राग्स लायोमोन ना बुंबाय ड्राग्स लायोमोन सानसेखालि ड्राग्स लानानै अभारड'ज जानानै गावनि टेबोलावनो दरजा फांथेनानै उन्दुनाय समाव टेबोलावनो ओरै जानानै गोरा जानानै थाबाय फुङाव फोजादों बिब'खौ बहाबा दोनलांनो गोनां दंमोन फुङावनो फोजादों सिखाराखै मोनसे हन्देख खालामबाय दरजाखौ बोखावबाय बेबायदि गोरा जाना थानाय आं नायनो लुबैबाय गथ'खौ फट' दङ नामा होननानै बिबाय ओरैबायदि हेन्डसाम हमथावथाव गथ' नायबानो नुबानो हमनो ओंखारथाव गथ' थैबाय थरानो गैया जों मा जायोब्ला बेबायदि जालाङो मा जायोब्ला गावनि निस्थ जालाङो मा जायोब्ला गावनि जोबस्रांलाङो जिबनबो थाङो थरानो गैया इसां मोजां न' बां बिनि जागौमोन इसिबां गिदिर गय बागान बिनि जागौमोन बिफानि बै बेफार बिजनेसा बिनि जागौमोन टेम्परारि मोनसे साननो रोङै मोनसे रंजानायनि थाखाय गासैखौबो फोजोबना लाबाय थरानो गैया जोंनि संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाया जोंखौ दुखु होयो दुखुल' नङा जोंनि फोजोबस्राङो हा फानलांनो गोनां जाबाय न' बिथा फानलांनो गोनां जाबाय थरानो गैया संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाया जे बेखौ बे लामाजों लांबाय थादों थरानो गैया हिनजाव खारजालांबाय गथ'फोर सासेनि उनाव सासे नस्थ' जालांबाय थरानो गैया मा थद गैयै ख्रिस्टान जानो हागौ जोंलाय आं थांनाय देवबारनि प्रग्रामनि खोथा बुंबाय आं गसाइगावआव दंमोन आंखौ मोनसे न'खराव दोनदों ओमफ्राय मानसिफोर नुदों आं गोबां नुदों ओमफ्राय सोंबाय मास्टार बिफाया गेदेर आरसीसी बिल्डिं लुबाय थादों गाहायनिया जाजोब्बाय गोजौनिखौ कमप्लिट खालामबाय थादों गिदिर न' लुदों गय बारि दङ ओमफ्राय सोंबाय फिसाला दं होननानै साननाय नङा बिजामादैसो ए फिसाला गैया सारा अब्ला ना बुंबाय आं दङमोन मा बुंनो होननानै बुंबाय दुखुयै जागायजेनबाय सासेल' फिसाज्लामोन हाबा जाबायमोन उन्दै गथ' दङ मा जाखो हिनजावा गुबुनजों गाज्रि सोमोन्दो दङ हिनजावा असान्ति जाबाय थायो बिफाया बे हौवाया बिस्रानि फिसालाया बे खारनानै थाहैबाय न'आव हिनजावा खारना थाहैनानै लायनो थांदोंमोन फैया फायनानै सुसाइड जाबाय 26 बोसोरनि मानसि सुसाइड जाबाय थैखालि हिनजावा फैनायनो नायनानै ब्लक थांफिनबाय बिखाया ओरैबायदि साबाय आंहा बे गथ'खौ अर खाथियाव आं जबाय थादों बिफाबो गैला बिमाबो गैला गादा खालामबाय बिमाया बै जाय दं हन्दै खालामनानै दावराव दावसि जाबाय थायोमोन बेजों थांनो हमायनाङाखिसै नंखागौमोन बियो प्रमान जाबाय दा गथ'हा बिमाबो गैला बिफाबो गैला 4 बोसोरसोनि गथ' आंनि फिसाजो दङ मानफ्राव
संसारजों जेब्ला जों गोरोबफानानै जिउ खुंगोन बियो जों बयखौबो दुखु होगोन ख्रिस्टियानखा नंगौमोन ना नङामोन नंगौमोन ख्रिस्टियानखामोन इसोरनि बाथ्राया मा जिनाहारि दाखालाम जों जिनाहारि खालामबालाय इसोरालाय मा जायो इसोरा लक्ष्मण जायो जाया इसोरनि जेबो खहा जाया जों जिनाहारि खालामोब्ला जोंहा समस्या जायो बेखौ इसोरा मिन्थिनानैसो जोंखौ अनोखाय जोंनि गथ'फोरा जेबेबायदि आलाय सिलाय जाया जोंनि न'खरा जेबेबायदि असान्ति जाया बे इसोरनि लुबैनाय जिनाहारि दाखालाम नों खालामबालाय मा जानो इसोरा जेबो जाया नोंहासो जागोन आंहा जागोन इसोरा जायाथ' आं मैया मा बुंनायमोन मोनाबिलि समाव इसोरा गासैनिबो सिगां दङ गासैबो जोबनायनि उनावबो थाबाय थागोन गासैबो जोबोब्लाबो मा खालामनो हाया इसोरनि जेबो बियो खहा जाया इसोरा सेल्फ एक्जिस्टिं गावनो गाव थांनानै थानो हाग्रा नोंनि मबेबा मोनसे मोजां खामानि गाज्रि खामानि बिनि सायाव इसोरा थांना थायाखै नङा खिन्थु बुंदोंब्ला मानो बुंदों नोंहा प्रब्लेम जाया दा बे इसोरनि मोनसे हुकुमखौ मानिनो हायियाव बे न'खरा मा समस्या जाखो बे गथ'आ माबोरै देरगोन बिमा गैया बिफा गैया आं बेखौल' दुखु खालामनानै बुंबाय थाबाय बिफाया बेखौ खालामनाङामोन बिफाया बेखौ खालामनाङामोन बिफाया बेखौ खालामनाङामोन दिनै बिमा गैयाब्लाबो बिफा थानायमोनब्ला इसिबां अनथावथाव गथ' एसेबो सानासै नामा बे गथ'नि बाथ्रा बिफाखौ दुखु मोनदों इसोर गैयि डिसिसन दिनै जे इसिबां मोनसे गोब्राब सम फैदों बिनि जिबनाव इसोरा लोगोसे दङ गाबोन मोजां मोनसे सम फैगोन बेखौ नेनो हायो धैर्य गैयि दानि जोंनि मानसिफोरा धैर्य गैया राइट डिसिसन लानायाव जोङो बहुद जोङो अबहेला आरो बिनि आंखाल जोंहा दङ बेनिखायनो अनजाग्राफोर संसारजों दा गोरोबफानानै बुङोब्ला जिसुआ बुंदोंना आङो नोंसोरनो आंनि सान्थिखौ होलाङो संसारा जेबायदि सान्थिखौ होयो बेबायदि सान्थि नङा आं होनाय सान्थिया आलादा रोखोमनि आरो जेब्ला संसारनिफ्राय जों गोजोननाय लानो थांनो नागिरगोन संसारजों जोङो रंजानो नागिरगोन गोरोबनानै बेयाव जोंहा समस्या दङ बे इसोरनि बाथ्रासो इसोरा जोंखौ जोंनि मोजांखौ हास्थायनानै लुबैनानै बुंनाय बाथ्रा बेफोरो बिनिखाय संसारजों गोरोबफानानै जुदि जिउ खुंदोंब्ला बियो नोंखौ गाबोन दुखु होगोन बियो नोंखौ लाजिफोनांगोन जों मा खालामनांगौमोन जों प्रभाब खोख्लैनो हानांगौमोन संसारनि जोंखौ नुनानै जोंनि मोजां मावनायफोरखौ नुनानै मानसिफ्रा बेखौ सोलोंनो हानो नांगौमोन नाथाय जों बेखौ खालामनो हायैखाय दिनै संसारा गिर्जायाव लासै हाबनानै जोङो संसारि जालांगासिनो दङ संसारि पौला करन्थियानिफोरखौ रायनाय बायदि जोङो रायजासिगौमोन खोमा दिनै नोंसोरनि गेजेराव जिबायदि मानसिफोर दङ संसारिफोरनि गेजेरावबो बेबायदि मानसिफोर गैया होननानै लेथ्रा नोंसोरो बेबायदि बुंनाय बायदि बुंजासिगौमोन खोमा दिनै जोङो बेनिखायनो जों थट लानो जों नायनो सेल्फ इभालुएसन गावखौनो गाव नायबिजिरनाय बे खामानिखौ जों मावनो ना जों सानो आं इसोरनि इच्छा बायदि इसोरखौ सन्तुष्ट खालामनो थांनानै थादों ना आङो संसारनिफोर बायदि जालांबाय थादों जिसुखौ मिथियै जिसुखौ सिनायै मानसिफोर बायदि जालांबाय थादों बे इभालुएसन जोंहा जानांगोन बे आयदाखौ लानायनि गेजेरजों जों गावखौ परीक्षा खालामनांगोन जों संसारनिफोर बायदि जालांबाय थादों नामा ना इसोरा हास्थायनाय इसोरा लुबैनाय मानसि बायदि इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाग्रा सासे व्यक्ति बायदि जालांबाय थादों बबेथिं बांसिन थांदों इसोरनि बायदि जालांबाय थादों ना संसारनि बायदि जालांबाय थादों बबेथिं जोंखौ बबेथिं बोदों बबेथिंनि बोलोआ इसोरनि फारसे बांसिन बोदों ना संसारनि बोलोआ संसारनि फारसे जोंखौ बांसिन बोदों जों साबधान जानो जों नायबिजिरनो जेब्ला बे सेल्फ इभालुएसन गावखौनो गाव परीक्षा खालामना नायनाया थानाय नङा जों थट मोननाय नङा जों संसारजों गोरोबफ्लेनानै जिउ खुंदों ना इसोर लुबैनाय इसोर हास्थायनाय बायदि जिउ खुंदों जों थट मोननाय नङा बेनिखायनो अनजाग्रा नोंथांमोन जोङो बेबायदि कनफिउजन मोनसे संसाराव दङ गासैबो गोनो गोथो बेबायदि संसाराव दङ जोंनो मावनो मोनि मावनो नाङि खामानिफोरखौ मावनो हानाय अधिकारफोरखौ संसारा होदों नाथाय बेयाव जोङो जुदि इसोरनि बाथ्रा बायदि नङाब्ला जों आन्दायगोन बेलासिनि समाव जों कन्टिनिउ खालामगोन ओमफ्राय अननानै ओंखाम जाखांनायनि